बिथांमोना जेबादि गेलेनो नागिरदोंना, खबरदार, स्टप खालामनांगोन। नङाबा दुलाराय बर' फरायसा आफादा जाय बर' हारिखौ धंस' खालामनो नागिरदों, जों रावखौबो जों रेहाय होनाय नङा। खुलुमबाय। गिबियावनो जों दिवालीनि बयनिसिमबो जोङो गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनै जोङो मोनसे सिरियास इसु, मोनसे सिरियास बाथ्राखौ लानानै फिन दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों दिनै खौरां मेलाव जों फैदों। दाखालि अक्ट'बरनि 28 अक्ट'बर तारिख, बेवहाय मोनसे समनि बड'लेण्ड रादाबनि एडिटर इन चिफ मैखोम बसुमतारी आरो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों बिबानगिरि, आफादगिरि दिपेन बर' बिथांमोनजों, बिथां सानैजों मोनसे समाव टेलिफनिक रायलायनाय जादोंमोन। आरो बेखौ लानानैनो जोंनि समाजाव आथिखालाव गोबां मोनसे दान्थे बिदान्थे जों जानायखौ नुदों। आरो जि मोनसे भइसनि भाइरेल जादों, बेवहाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बिजिरलायदों। आरो बेवहाय माखासे बाथ्राफोरखौ माने एडिटिं खालामनानै बेवहाय बांद्राय जोंनि गेजेराव बेले बेजे सृष्टि खालामनो जों नागिरदों। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दाख्लै 28 अक्ट'बराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो मोनसे समनि बड'लेण्ड रादाबनि एडिटर इन चिफ मैखोम बसुमतारीनि जि मोनसे बाथ्रा रायलायनाया भाइरेल जाबाय। आरो जाय सुबुङा बे अडिअ'खौ भाइरेल खालामदों, बेखौ जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों सोंखारिदों। आरो बेनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों गोख्रों जों थांखि लानानै बे अडिअ'नि सायाव जोङो मोनसे आयेन गथे बेबस्था लानो थांखि लाबाय। जों मिथिगौ, आथिखालाव बेखौ लानानै जोंनि समाजनि गेजेराव गोबां राजखान्थिगिरिफ्रा मोनसे माइलस्टन लानो थाखाय बिथांमोना बेखौ जोंनि पाब्लिकनि गेजेराव मोनसे गाज्रि बार बाहाबानो जोंनि गेजेराव बेले बेजे खालामनो नागिरदों। जों दिनै स्पस्त बुंगोन, 2020 मायथाइनि 27 जानुवारि बिटिआर सुक्ति जादों। आरो बे सुक्तिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि मोनसेयानो थांखिमोन जे मोनसे हारिया आबुं माहारि महरै बुहुमाव दावगानांगौब्ला बे हारियाव सोलोंथाइनि हारा बांनांगोन आरो बे हारिया इनाय हाथियारजों सोमावसारनायनिफ्राय बे हारिया अराय उदां जानांगोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा गुड गभार्नेन्स आरो इलिगेल्स आर्म्स फ्रि ससाइटि दानो थाखाय जों थांखि लादोंमोन। आरो बे बेलायैनो मोनसे समाव प्रमद बर'आ जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन, बिथांनि नाजानायावनो 2022 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंनि एनडिपिनि मोनब्रै हान्जाखौ जों लाबोनानै बर' हारिखौ इनाय हाथियारनि जि जोङो इउस खालामनानै जों जे सोमावसारनाय, बेखौ जों उदां खालामनो हादोंमोन। बर' फरायसा आफादा साननाय बायदि दा बर' हारिया इनाय हाथियारनिफ्राय सोमावसारनायजों उदां जाबाय। बे सुक्तिखौ लानानै माखासे जोंनि राजखान्थि दोलोफोरा गावनि खाबुनि थाखाय बिटिआर सुक्तिखौ लानानै माखासे जोंनि गेजेराव बेले बेजे सोमजिहोनायखौ जों नुदों। आरो फिन जोंनि गेजेराव बिदा फंबाइनि गेजेराव बिथांमोना मोनसे गाज्रि थासारि खालामनानै आरोबाव जोंनि गेजेराव बिदा फंबाइनि गेजेराव नांलायनायनि जि मोनसे सोलो बिथांमोना खालामनानै आरोबाव मोननै उग्रपन्थि बिथांमोना मोननै हाथियार हमग्रा हान्जाखौ बिथांमोना सृष्टि खालामदोंमोन। आरो बेखौ लानानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों बड'लेण्ड रादाबनि एडिटर इन चिफ मैखुम बसुमतारी जेब्ला अभार टेलिफन सावरायलायो, सार, बेबायदि बेबायदि थासारि जाफिनबाय, नोंथांमोना बर' हारियाव बर' हारिखौ इनाय हाथियारजों उदां खालामनो थाखाय जि नाजादोंमोन, बे दिनै जाफुंसारबाय। नाथाय बे समाव मोननै हानजाया फिन हाग्रायाव थांनानै इनाय हाथियारजों बिथांमोना बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय फिन बिथांमोना सोमावसारनो नागिरदों। बे बेलायाव नोंथाङा मा होनो होननानै जोंनि आफादगिरिखौ सोंनायाव आफादगिरिया मोनसेल' बाथ्रा बुंदों जे मोनसे हारिया इनाय हाथियारजों सोमावसारोब्ला बे हारिया माब्लाबाबो जोङो दावगानो हाया। मानोना जों नुदों, थांनाय बोसोरफोराव जोंनि जायफोर लाइमोन गथ'फोर, जों जायफोर फरायनाय गथ'फोर दं, कलेजाव फरायनाय, इउनिभारसिटियाव फरायनाय, स्कुलाव फरायनाय, जेब्ला इनाय हाथियारजों जोङो सोमावसारदों, बै समाव जोंनि फरायसाफोरा मोजाङै फरायनो हायाखैमोन। जोंनि फरायसाफोरखौ आर्मि पुलिसा उग्रपन्थि साजायनानै, थिउरि हानजा साजायनानै बिथांमोनखौ साजा होदोंमोन। बैखौ नुनानैनो जोङो नाजायै नाजायै जों खालामफिननो हादों। बे बाथ्राखौसो दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्ला बिथाङा सोंहरो, अब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया बुंदोंमोन, बे बाथ्राखौ आंनाव सोंस्लायस्लाय जायफोरा हाथियार हमनानै दिनै 2027 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति खालामबाय, बिथांमोनाव सोंब्ला साबसिन जागोन। मानोना बिथांमोना बेसेबां सम हाग्रा बंग्रा थानानै, बेसेबां थियाग खालामनानै, बावसोमनानै बर' हारिखौ बे थासारियाव, गोजोन थासारियाव लाबोबाय, बै बाथ्राखौसो बिथाङा मोजां बुंदोंमोन। बे बाथ्राखौनो लानानै मैखोम बसुमतारी मा मेन्टेलिटिजों बिथाङा फिन बेखौ भाइरेल खालामखौ जों मिथिया। मैखोम बसुमतारीया बेनि सायाव। रायजो राजानो কৈफियत होनांगोन, बुजायनानै होनांगोन आरो मैखोम बसुमतारीनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आयेनगत जि राहा लानांगौ, जों बेखौ अलरेडि लाखानाय जाबाय आरो बे जाथाया बेयावनो स्टप जानांगौ। जों नुदों माखासे इउटुबारफ्रा, जाय इउटुबारफ्रा आथिखालाव गावसोरखौनो बर'नि गोरों होननानै गावसोरखौनो एकदम महापन्डित देखायनानै जोंनि गेजेराव फिन बिदा फंबायनि गेजेराव बे बाथ्राखौ लानानै जावले जावले बुंनानै जोंनि गेजेराव, बिदा फंबायनि गेजेराव फिन गोरोबलायै गावजों गाव गोदो जेरै जालांबाय, जोंनि गेजेरनिफ्राय बेसेबां बेसेबां थुनलाइगिरिया जिउ गोमालांबाय, बेसेबां आइजोफोरा जिनाहारि जाबाय, गायदे बसुमतारी बायदिया गावनि गथ'खौ गोरबोआव लानाय बिथांमोना मुंख्लं जानांबाय, बेसेबां बर'नि आइजोफोरा गावनि गोथारथिखौ भुमका बायदियाव खोमानानै लानांबाय, बेसेबां आइजोफोरा गावनि जिउनि अनजालिखौ बावसोमनानै खाफालनि सिन्दुरखौ गोमानानै लालांबाय, बै थासारिखौ दिनै बै इउटुबारफ्रा खालामनो नागिरदों नामा? जोंहा मोनसे कुइसन दङ। ओंखायनो इउटुबारफोरखौ दिनै स्ट्रंलि बुंदों, हारियाव जुदि बेबायदि बेले बेजे जायोब्ला बिनि दायनिगिरिया जाय इउटुबारफ्रा दिनै बे बाथ्राखौ मोनसे गाज्रि लामाजों लांनो नागिरदों। हारियाव जुदि फिन बिदा फंबायनि गेजेराव जुदि इनाय थासारि जाफिनोब्ला बेनि दायनिया बिथांमोनानो जागोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों रावखौबो जों गारनाय नङा। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा 1967नि 15 फेब्रुवारियाव जों मोनथाम मोन्थोरखौ लानानै जोङो जोनोम जादों। बे मोन्थोरानो जाहैबाय खौसेथि, थामोनथाय आरो दावगाथाय। आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्राय आथिखालसिम 57 इयार्स जाबाय। जोङो बर' हारिनि खौसेथि, थामोनथाय आरो दावगाथाय बे मोन्थोरखौ लानानै जों खामानि मावदों। जाय बायदि संगठनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोनोम जादों, जाय बायदि संगठनाव मुगानि आगदारि बानेश्वर बसुमतारी जोनोम जादों, जाय बायदि संगठनाव कनकेश्वर नार्जारी बायदि दैदेनगिरिफोरा जोनोम जादों आरो बिथांमोनानो फोरोंलांदों, बर' हारिखौ जुदि बुहुमाव गेरेमसा हारि दानांगौब्ला बर' हारिया फारफ्रोमबो दावगानांगोन। आरो बेखौ लानानैनो आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों आफादगिरि दिपेन बरुवा बेफोर बाथ्राखौ लानानैसो जों दावगाबाय थादों। नाथाय बे बाथ्राखौ लानानैनो ओरैबायदि जोंनि गेजेराव फिन जेन माबा मोनसे बांग्रियासो, माबा मोनसे बार सारअन्थायासो बर' हारिखौ नाख्रेबबाय, बेबादि थासारि लांबाय थादों। जों दिनै वार्निं होदों, बर' हारिखौ जुदि सोरबा आसि देखायनानै गाज्रि लामाजों लांनो नागिरब्ला खबरदार, दुलाराय बर' फरायसा आफाद थानायाव रावबो बे खामानिखौ मावनो हाया। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि दानो थाखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सिमां नुदोंमोन, बिनि थाखायनो जोङो खामानि मावबाय थादों। सोरबा जुदि आरोबाव बे समाव गोजोन गैला, जोंनि गेजेराव खौसेथि गैला, बेबायदि होननानै राजनिति खालामनो नागिरदोंब्ला खबरदार, जों वार्निं होखादों। खौसेनि बाथ्रा बुंदों जोङो, आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों खौसेनि बाथ्रा। बे खौसेनि बाथ्रा जों गेलेनाय बाथ्रा नङा। प्रमद बर'आ जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिमोन, बै समावनो बिथाङा 2015 मायथाइनिफ्राय दानि बिपिएफ नि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांनाव सोंहैथां, बिथांखौ दिल्लीयाव लोगो हमदों, गवायाव लोगो हमदों, खनबेसे लोगो हमाखै। जोङो जे आद्रा सिमां, बेखौ जों मोगथां महर होनांगोन। मानोना खौसे जायाब्ला जों जेबो जों खामानिखौ मावनो हाया। बेनि थाखायनो बै समावनो आफादगिरि थानाय समावनो प्रमद बर'आ एबसुनि आफादगिरि थानाय समाव नाजादों। जोङो न'नि बागै जों रायलायो, बयबो न'नि साननानै जों रायलायो। नाथाय मा खालामो हाग्रामा महिलारिया? गावनि राजनितिक सार्थनि थाखाय जोंनि रायलायनायखौ पाब्लिकनो फैनानै, गुबुन हारिनि फैनानै बुंफैयो। बिनि सार्थआ मा? बिथाङा गावनो बुङो, आं राजखान्थि खालामदों, आं गावनि सार्थनि थाखायसो, बर' हारिनि सार्थनि थाखाय नङा। दायो नोंथांमोना आं कुइसन खालामगोन, रायजो राजानाव कुइसन खालामगोन, हारिखौ थगायग्राया सोर? हारिखौ फोथाय खेबस खालामग्राया सोर? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ माखासे जायफोरा गावखौनो हारिनि सानसुमै बुंनानै लायो, जायफोरा गावखौनो हारिनि दिथागिरि बुंनानै लायो, बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ मा बुङो? फोथाय खेबस'। दुलाराय बर' फरायसा आफादा फोथाय खेबस' होनो। बिथांमोनखौ आं दिनै सोंनो नागिरदों, फोथाय खेबस'आ सोर? दाखालि जों नुदों, जोंनि आफादगिरिया आथिखालनि जि जोंनि पलिटिकेल थासारि, बेखौ नुनानै खौसे जायाब्ला जोंहा उनाव फैबाय थानाय समाव बर' हारिया एसे खैफोदाव फैगोन, बेखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जायफोर राजखान्थि हान्जा दङ बर'नि, खौसे जानो थाखाय जों बाथ्रा बुंदों, रायलायदोंबो, रायलायनाया सोलिबाय थादों। नाथाय बेवहायनो नुबाय, दाखालि जोङो हाग्रामा महिलारिया फैनानै उल्था बाथ्रा बुंना होलायबाय बिथाङा। दा रायजो राजाखौ आङो साननो थाखाय खावलायबाय। हारिखौ मोजां मोनग्रा लिडारा सोर? नाथाय बेफोर बाथ्राखौ बुङालासिनो आथिखालाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर'आ जाय बाथ्राखौ हारियाव खैफोद फैदों, बे बाथ्राखौ गसंथानानै बिथाङा बुंदों। बुंनांगोन, मानोना बिथाङा जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मुरब्बि, बर' हारिनि सासे मुरब्बि। गावनि न'खराव जेब्ला खैफोद फैयो, गावनि न'नि बिगोमाया गावनि गथ' गथायखौ बुङो, न'खरनि गथ' गथायखौ बुङो, "खबरदार, रावबो गाज्रि लामायाव थांनो मोननाय नङा।" दिपेन बर'आबो बे बाथ्राखौसो बुंदों, जेबो गाज्रि बाथ्रा बुङाखै। बेखौ लानानै माखासे जायफोर इउटुबार दङ, जायफोरा गावसोरखौनो समाज फोसाबग्रा बुङो, बिथांमोना जेबायदि गेलेनो नागिरदोंना, खबरदार, स्टप खालामनांगोन। नङाबा दुलाराय बर' फरायसा आफादा जाय बर' हारिखौ धंस' खालामनो नागिरदों, जों रावखौबो जों रेहाय होनाय नङा। ओंखायनो बे बाथ्राया बेयावनो जोबनांगौ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे प्रेस मिटनि गेजेरजों जों बयखौबो खावलायगोन, जिखिनि दल संगठन दङ जोंनि, जायफोर बर' हारिनि थाखाय मावनो ओंखारबोदों, बेफोर बाथ्राखौ साननायनि सम फैबाय। जायफोर जोंनि फोरोंगिरि दङ, जायफोर दिथागिरि दङ, नोंथांमोना साननायनि सम फैबाय। मानोना जों नुदों, ड्राग्सजों गेलेदों, जुवाजों गेलेदों। 9, 10नि गथ'फ्रा स्कुलाव थाङो, मोननै क्लास लाना ओंखारबोयोनो। दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर बाथ्राखौ बुङाब्ला, बर' थुनलाइ आफादा बेफोर बाथ्रा बुङाब्ला सोर बुंगोन? दिनै जोंनि स्कुला, बर' मिडियामनि स्कुला माखासे भेन्सार जानानै दङ। प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि बाथ्राखौ सोर बुंगोन? जोंहा दिनै बर' गुदि फरायसालिखौ मार्जार खालामदों, फरायसानि अनजिमाया खमायलांदों, सोर सावरायगोन? दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायगोन, बर' थुनलाइ आफादा सावरायगोन। जों नुदों, देग्लाय थांनाय बोसोरनिफ्राय क्लास 11, 12आव बर' मिडियामा आर्ट्स स्ट्रिमाव इन्ट्रडिउस जाबाय। इन्ट्रडिउस जादों नंगौ, नाथाय फोरोंगिरियानो गैया। सोर सावरायगोन दा बेखौ? एबसुआव सावरायनांगोन, दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायनांगोन। जों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद, एबसुआ जों लोगो नांनानै इउनिभारसिटि अफ दिल्लीयाव बर' साबजेक्टखौ सोसननो हायो नामा, बिनि थाखाय जों खामानि मावबाय थादों। सि टेट लेंगुवेज वानखौ, बर' बिजोंखौ जोङो, बर' साबजेक्टखौ जों सोनो नागिरदों। सोर मोनगोन? एबसुआ बुंगोन, साहित्य सभा बुंगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर बिबानगिरिफोरखौ, बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरखौ जुदि सानफ्रोमबो गाज्रि गाज्रि बुङोब्ला, दुलाराय बर' फरायसा आफादा थैनानै थाङोब्ला, बर' थुनलाइ आफादा थैनानै थाङोब्ला, बे हारिया मा जागोन? जों गिखांनाय फैदों। दिपेन बर' बायदि बिथांखौ जुदि, सासे मोजां लिडारखौ जुदि रायबाय थायोब्ला, डक्टर सुरज नार्जारि बिथांखौ जुदि रायबाय थायोब्ला, बै फैबाय थानाय जेनेरेसना, सोरबा गार्जेनफोरा बर' थुनलाइ आफादगिरि बिबानगिरि हरगोन ना? दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबानगिरि हरगोन ना? हरनाय नङा। मानोना हारियाव जुदि हारिनि मानगोनां गिदिर गोलावफोरखौ जुदि मान होनो रोङाब्ला, सानफ्रोमबो सोंखारिब्ला, बे हारिया सानसे समाव जोबस्रांगोन। खबरदार, जेब्ला बारहुंखाया बारगोन, रावबो बिनिफ्राय गनाय नङा। ओंखायनो जों दिनै बुंदों, बेफोरबायदि गुबुन गावजों गाव मुं सोलायलायनाय, सोरबा हारिनि संगठननि दैदेनगिरि रायनाय, गाज्रि गाज्रि बाथ्रा रायनानै जोंनि जेनेरेसनखौ गाज्रि लामाजों लांनाय स्टप जानांगौ, जोबनो नांगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेफोरबायदि दुथां मानसिफोरखौ, जाय मानसिफोरा राजखान्थिखौ गावनि सार्थनि थाखाय जों गेलेयो, बिथांमोनखौ जों खावलायदों। नोंथांमोनावबो जुदि नोंथांमोननि गोरबोआव बर' बिमानि थै दङब्ला, बर'नि थै दङब्ला, खौसे जाफै, बर' हारिनि जौगानो थाखाय खामानि मावफै। जों बेखौसो जोङो दिनै प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ जोङो सांग्रां जानो खावलायदों। आरो इयुनफोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनफ्रोमबो जोंनि हाबाफारि, जोंनि मिसन, भिजन, बेफोराव बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ जोङो लैहोर लैहोर फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोंखौ मदद होनो जों खावलायदों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादाव नुदों हारिया मा मोनसे थासारियाव जों सहैगोन। आरो बिनि थाखायनो दानिफ्रायनो जोङो मोनसे जोङो मावथांखि लानानै, मिसन लानानै जों खामानि मावदों। आरो जुदि बयबो रायजो राजा, दिथागिरि, फोरोंगिरि, फरायसा, जोंनि आइ आफा, रायजो राजा नोंथांमोना जोंखौ जों मदद होआब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों खामानि मावनो हानाय नङा। ओंखायनो गोजोन फैनांगोन। गोजोनाव अलरेडि फैबाय। आरो बेखौ जों बुंनाय बाथ्रा नङा। गोजोना अबेबा दुखानाव बायग्रा जिनिस नङा, बेखौ अबेबा बाजाराव नोङो बायनाय जिनिस नङा। नोंनि गोजोना बे नोंनि गोरबोआव थानांगोन। आरो बे गोरबोआव थाब्लासो गोजोनखौ जों लाबोनांगोन। जों एगजाम्पल हिसाबै होनो हायो, गोजोननि थाखायनो दिनै बर' हारिनि जे सोलोंथाइनि हार, बे बांगासिनो दङ। देग्लाय 2024आव बर' बिजोंनि जि मेट्रिकनि उथ्रिसारनाय हार 82.40, थारमाने 100 जनाव गथ'फोरा परिखा लिरनायाव जोंहा 82आ जोंहा उथ्रिसारनो हादों। जों मेडिकेलाव नुदों एबा 65आ क्वालिफाइड जादों। बेनि गेजेराव अनलि 56आ फार्स्ट काउन्सिलाव एमबिबिएस, बिडिएसआव जोङो मेडिकेलाव जोङो सिट मोननो हादों। थांनाय बोसोराव मेडिकेलाव, इन्जिनियारिंआव 500 जोंनि बर' फरायसाफ्रा कुवालिफाइ जादोंमोन। देग्लाय 1000 जोंनि इन्जिनियाराव कुवालिफाइ जादों। That means जोंनि गोजोन फैनाय लोगो लोगो जोंनि फरायसाफ्रा गामि गफानिफ्राय फैनानै फरायनायनि मोनसे खाबुखौ मोनदों। गुबुन गुबुन इउनिभारसिटियाव थां, नोंथांमोना नुगोन बर' गथ'फ्रा जथेस्थ' ओंखारनानै गुबुन गुबुन दिल्ली बायदियाव, जोंनि सिलचर बायदियाव, जोंनि मा त्रिपुरा बायदियाव, गुवाहाटि बायदियाव, गुवाहाटिनि जेसेबां कलेज दं, इउनिभारसिटि दङ, गासिबो बर' गथ'। बेफोरबायदि जोंनि गेजेराव गोजोन फैनायनि थाखायनो इडुकेसननि हाराव बांदों, गथ'फोराबो फरायनो खाबु मोनदों। आरो बेखौनो जुदि सोरबा राजखान्थि लाबा लाबनि थाखाय बै जोंनि जेनेरेसनखौ धंस' खालामनो नागिरदोंब्ला, खबरदार, दुलाराय बर' फरायसा आफादा जों माब्लाबो जिरायना थाया मानो।